खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। रायजो सभायाव मोननै फार्मार्स बिल एबा आबादारिफोरनि बिल पास जानायनि उनाव अपोजिशन पार्टिफोरा गोबां दावराव दावसि खालामदों होननानै आं दहाय फुङाव मोनसे निउस हगारखादोंमोन। बे मोननै आबादारि बिलखौ पास खालामखांनायनि उनावनो अपोजिशन पार्टी जेरै कंग्रेस, शिवसेना आरो टीएमसीनि एमपिफोरा रायजो सभायाव गोबां दावराव दावसि खालामदों, जेरै हाउसनि सिङाव पेपार्सफोरखौ सेख'नानै गारस्रावदों आरो रायजो सभानि डिपुटि चेयारमेनखौ धमकी होनायजों लोगोसे बिथांनि माइकखौ सिफायदों। रायजो सभानि सिङाव बेबायदि गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखायनो अपोजिशन पार्टीनि गासै 8 जन एमपिफोरखौ रायजो सभानि चेयारमेना सासपेन्ड खालामबाय। बे 8 जननि मादाव आसामनि कंग्रेसनि एमपि रिपुन बरा, टीएमसीनि एमपि दला सेन आरो डिरेक ओबेरन, आम आदमी पार्टीनि एमपि संजय सिंह, कंग्रेसनि एमपि राजीव साताव, सीपीआईएमनि एमपि सैयद नसीर हुसैन, के रागेश आरो इलामाराम करीम। बे गासै 8खौ मनसुन सेसननि थाखाय सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो सासपेन्ड खालामजानायनि थाखाय बिसोरो पार्लियामेन्ट हाउसनि बाहेरायाव धरना होदों। महाराष्ट्रनि भिवान्डीआव 3 थालानि गंसे बिल्डिं गुग्रुबनानै गासै 60 जन थैदों आरो साबाया गाज्रियैनो दुखु मोनदों। एनडीआरएफनि बायदिब्ला बिल्डिं सिङाव गासै 30 जनानो होसिनजानानै दंबावो, बिनिखायनो थैनायनि अनजिमाया बारायबावनोबो हागौ। मानसिफोरखौ बिल्डिं गुग्रुबनाय सिंनिफ्राय बोखारनायनि खामानिया दासिमबो सोलिगासिनो दङ। इउपिनि आजमगढ़आव गंसे हेलिकप्टार क्रास जादों। हेलिकप्टाराव गासै 4 मानसि दंमोन। 4नि मादाव 2आ पेराशुटजों ओंखारख्लायनो हादों, सासेया थैबाय आरो गुबुन सासेया गोमानानै दङ। गोमानाय सासेखौ दा नागिरगासिनो दङ। बे जाथाया आजमगढ़नि साराइमिर जायगायाव फुंनि 11:20 जादों। गासै 6 मास बन्द जानायनि उनाव कामाख्या मन्दिरा खुलिफिनजासिगोन। कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि नटिफिकेशन बायदिब्ला कामाख्या मन्दिरखौ 24 सेप्तेम्बरनिफ्राय माखासे नांगौ बायदि सुबिदा खालामग्रोनानै खुलिनाय जासिगोन। कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो कामाख्या मन्दिरनि मेनेजमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजों कभिड-19नि थासारिखौ नायनानै माखासे नियम खालामनानै होगोन, जेरै सानसेयाव 500नि बारा सिबियारिखौ हाबहोनाय नङा। मन्दिराव हाबनो थाखाय सिबियारिफोरा अनलाइन एप्लिकेशन होग्रोनांगोन, बेनि उनावसो पास होनाय जागोन। अनलाइन एप्लिकेशन होनाय समाव कभिड-19नि नेगेटिभ रिपर्ट होनांगोन। 10 बोसोरनि गाहायसिन बैसो आरो 65 बोसोरनि गोजौसिन बैसोनि सिबियारिफोरखौ हाबनो होनाय नङा आरो बेनि अनगायैबो माखासे गोनांथार कभिड-19नि नियमखौ फालिनांगोन। जरहाटनि गलायाव सासे मानसिखौ गोफार हाथियारजों सुनानै बुथारदों। थैनायनि मुङा फेक हासदा। मैया मोनायाव बियो गावनि आबादथिलियाव मैदेर आबाद जाफैनायखौ नेनो थांदोंमोन। बेयावनो सुबिराट माहातुकआ फेक हासदाखौ गोफार हाथियारजों बुथारदों। पुलिसफोरा दा सुबिराट माहातुकखौ हमबाय। मा दायनि थाखाय फेक हासदाखौ बुथारदों बेनि सायाव दासिमबो खौरां मोनथ'नाय जायाखै। आसाम मेघालय बर्डार कार्बि आंलंआव खेरनि हाग्रा बिफाना माखासे खौरां मोननानै आयेननि बेरेखायै लांखुमानाय दंफांजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ हमनो हादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।